खोनासंलाय जाफुंखौ जोङो रागा जोंनानै होखाराखै बेखौ रागा जोंनानै रायाखै जाफुंनियाव माबा मोनसे खोथा सोंबाय थादों बियो मिन्थिगौ होमब्लाबो खोन्थायाखै खोथाखौ लानो थाखायसो बिखौ बेबायदि एसे धमकिनाय होनाय जादों नोंसोरो मा बुंदों नोंसोरनि महरा माबायदि जादों आंनि खोमाजों खोनायाखैब्ला आंनि मेगनजों नुवाखैमोनब्ला आं मानिगौमोन ओरैनो बुंदों नोंसोरो होननानै नाथाय आंनि खोमाजों आं खोनादों आंनि मेगनजों आं नुदों नोंसोरो आंनि फिसौखौ बेबायदि अयनाय खालामदों आरोथ' आयै नों गावनि फिसालानि फिसौखौनो बेबायदि खालामनो हाबाय नों जुदि आंनि फिसौखौ एसेबो नायनो हाथाराब्ला होमबाथ' नों आंखौबो नायनो हाया बिदि नङा आफा खोथाखौ बुंखाबायानो ना आयं जाफुंनिफ्राय माबा मोनसे खोथा खावनो थाखायसो जों बेबायदि खालामदों हा मानोथो बिदि बुंदों नोंसोर जेसेबांखि आंखौ दा फुस्लाया मानो नोंसोरो बेबायदिसो आंनि दुखुखौ आंसो मिन्थिगौ नोंसोर मिन्थिया नोंसोर आंखौ दिनै मिनिदों बिदि नङालै नोंखौ मिनियाखैब्रा नोंखौलाय मानो मिनिनांगौ जाखो बुंखादोंना जाफुंखौ जोङो माबा मोनसे खोथा मिथिनो थाखायसो सिगिदों नोंसोरो माबा मोनसे खोथा सोंनो होनब्लानो माबा मोनसे खोथा मिथिनो होनब्लानो बेबायदि बाथ्रा बुंनांगौ नामा न'निफ्राय होखारहरगोन सोरनि न' बे आंनि न' बेलायनो बिदिब्ला नोंसोर माने बिमा फिसा सानैजों जोबोर आंखौ नासयनानै दङ बे न'आ आंनि नङा नोंनिल' दिनै नों आंनिसो न' होनना बुंनो आंनि फिसाजोनि हौवाखौबो आंनि बिजामादैखौ नोंनो जिउ जादों आरो नोङो दिनै आंनि फिसाजो न'आव फैना थाफैनायखौबो नोङो मिनिदों थाला आङो बे न'आव थाला आंनि हिनजाव आरो आंनि फिसौ आंनि फिसाजोखौ लानानै आंनि फिसाजोनि न'आवनो थांनोसै आं थाला आं नोंसोरजों थाला बिदि नङाहाय फिसा हौवा बिदि नङा सानदोंमोन न'खराव आरो गोदान गोजोननाया फैफिनसिगोन नाथाय माबा मोनसे खालामनो नागिरदोंमोन माबा मोनसेसो जाहैबाय नोंसोरो बिराद मोजां मोनदों आरोना आं बायदि हाजिरा मावना जाग्रा मानसिनि संसारखौ नोंसोरो नायनानै जोबोद मिनिदों आरोना दिनै आंनि फिसाजोआ रान्दि जानानै दङ होननानै आंनि फिसाजोखौ नोंसोरो मिनिदों आंनि फिसाजोखौ मिनिनो नाङा आंनि फिसाजोखौ मिनिनि सिगां नोंनि फिसाजोनि खोथाखौनो खनसे सानहर नोंनि फिसाजोआबोदि मा लामायाव थांनानै फैखो दे आफा बि जेल सिङाव थानानै बेफोरखौ जेबोखौनो मिथियाखै बियो बेखौलाय दा मानोथो एरल'बाय थानांगौ दा नोंसोरनि थाखाय बै माखासेफ्रासो दुखु मोनफाजोबगोन मोननो हो आं जेरै मोनदों आंनि फिसाजोखौ जेरै मिनिदों बिनि फिसाजोआबो मिनिजानायसो आरो नोंथ' गबोनायानो भुल जादों नोंथ' थैजासिम जेलावनो थानो नांगौमोन सोर सैमानि फिसाया नोंखौ हगार हरखो साला नोंसोर सिरि सिरि आंनि न'खरखौ मिनिनो आंनि फिसाजोखौ मिनिनोनो नोंसोर आंनि बिजामादैखौबो बुथारदों नों मा बुङो बुंबाय थादों आं आरो नांनो गोसो गैला दायनिगिरिया आंनो नाथाय बे नङा जे नोंसोरखौ आं मिनिदों आंनि हिनजावाबो दे नासयजादों बेखौथ' नों मिथिया आंनि हिनजावखौ मानो नासयदों सोर नासयदों आं बेखौ सोंनो थाखायसो आबौ जाफुंखौ आं एसे सिगिफ्लादोंमोन बास आरो जेबो दा बुंसै आं खोनायाखैथ' आरो आयै नों सानदोंमोन आं फिसाला सानैखौबो समान अनो नाथाय नोंथ' अलुबारखौसो बांसिन अनो आखाइ खबजबो आं दिनैनो आंनि फिसौ आंनि फिसाजो आरो आंनि हिनजावखौ लानानै आं थांनोसै नोंसोर गासैबो जमा गोसो मोनसे लानानै जोंखौ नाख्रेबदों थांनोसै आं आरो माब्लाबाबो फैलां आयै जोंथ' गोसो गोरबोजों होखाराखैमोन ना जाफुंखौ जोमैनि ओंखाम ओंख्रिखौ सोर गारदों बेखौ मिन्थिनो थाखायसो एसे सिगिफ्लादोंमोन नाथाय बे मानो एसेबो बुजिनो नाजायासै आयै देरहाया सैथोखौ मिथिया नों बेखौ लाखि आयै बेखौ लाखि आबौ जाफुं नों मानो गाबदों गाबनो नांला बिसोर पापिफोरनि न'आव थाला जोङो गाबनाङा बुंदोंना गाबनो नाङा आं दङ आबौ आंनि आइजों आंजों न'आव थानायानो मोजांमोन नोंसोरो जोंखौ लाना फैनानै दिनै होखार जाबायसो आं दिनैनो थांफिनोसै आंनि न'आवनो आबौ थांगोन नोंसोरल' नङा आंबो थांगोन नोंसोरजों आंल' नङा नोंनि आबैखौ लानानै आंबो नोंसोरनि न'आवनो थाहैनोसै थौ दानो थांनोसै आंबो बे न'आव दसे समबो थानो हाला मा आबौ जोंनि न'आव थांनोसै आबौ बे न'आव जों दसेबो थाला फै आयै थांनानै मादैनि सेराव निमाहा बिहैबा जानांगौ मादैया गोजोनगोन खोमा ना आयै दाथ' गासैबो नोंखौसो साननानै दङ ओंखामखौ नोंसो गारदों आयै नों गारालासे नों मानो दाय लानो आयै बिनिखायनो जि जायो आंनो थांनानै मादैनि सिगाङाव निमाहा बिहैनोसैमोन जे आंनो गारदों होननानै आयै आं निमाहा बिहैनोसै नामा इसा मुलाम्फा गैला दा निमाहा बिनानै इसा दा नोंनि मादैनि नोजोराव आरो नोंनि आबैनि नोजोराव दा आंनो दायनिगिरि जाखाबाय जेबो नङा आं दायनिगिरि नुजानानै थाब्लाबो नाथाय नों दायनिगिरि नुजायोब्ला
भबिष्यतआव नोंखौबा मा खालामबावगोन दाया आंनि नङाब्लाबो आंनो लानोसै मानोना गाज्रि थुलुंगाखौ आंसो नोंनो होग्रोदोंमोन नों आंनिफ्राय गाज्रि थुलुंगाखौ मोननायखायनोथ' नों दिनै बेफोरखौ मावदों नोंनि मादै जोमैया मिथिया नों होननानै बे आंखौसो होननानै मिथियो नों होननानै मादै जोमैनि सिगाङाव दा मिथिजासै नङाब्ला मादै जोमैया मालाबा नोंखौबो मुलि होनानै बुथारनो हागौ बे मानसिया सोलायनायाव गैखाया आरो बिहा सोलायनायनि बा गियान लानायनि बैसो गैला बिनि बैसोआ थांगबाय सोलोंनायनि गियान लानायनि दा बियो बेखौनो आरो मालाबा नोंजों बादला लाफिननो हागौ बिनिखायनो नोङो थादो सिरियैनो बे आंखौनो साननानै लाथोंसै नाथाय गोसोआ जोबोद दुखु मोनबाय आंनि दैजिनि माथो बायनाय रावफोरखौ खोनानानै जोबोद दुखु मोनबाय दैजिया ओंखाम उखैनानै बेस्रा खर' गिदिंलायबाय अन्थाव बाथाव फिसाया ओंखाम उखैनानै खर' गिदिंलायबायनो बेखौसो जोबोद दुखु मोनबाय आं बेसे ओंखाम उखैदों फिसाया खर' गिदिंलायनाय नंगौ आयै थारैनो दैजि बिनानावखौ आंबो जोबोर अननाय मोनदों सोरांस्रि ओइ सोरांस्रि मा नोंसोर माथो बिमा फिसा सानैबो गाबगासिनोसो आरे नोंसोरो मानो गाबदों आया ना नोंसोरो सोरजोंबा नांलायदों हो गैया नांलायाखै मानो सोंबाय थाखो आं नोंसोरखौ सन्देहसो जाजोब्बाय जियानो जा सोरांस्रि जों दिनैनो दानो बिजामादैनि न'आवनो थांनानै थाहैनोसै मा आफा बहा इसा आं खोथाफोरखौ नोंसोरनो बुंबाय थानो गोसो गैया आंनो बेसेबां दुखु मोनदों खोनानानै आरो नोंसोर खोनायोब्लाथ' माब्लाबाबो जिउनि निमाहाखौनो होनो हानाय नङा बेनिखायनो आं नोंसोरनो खोन्थाबाय थानो गोसो गैया नोंसोरो दानो थौदो नोंनि न'आवनो थांनानै थाहैनोसै बे न'आव आरो जोङो 1 मिनिटबो थाला गोख्रै फैदो आरो मानो सोंबायबो थानो नांला फैदो थौदो आबौ आयै खोथाया माथो बोरैबासो जाबाय औहाय माथो खोथा गैया बाथ्रा गैया मा जाहोनाव जेबोबो बुङासै डाइरेक्ट थांनोसो लिंबाय ना आबौ जाफुङासो खोन्थानानै होमारबाय खोथाखौ जाफुङा खोथाखौ खोन्थाब्लाथ' आफायाथ' जोंखौ रायगौसोमोन नंगौ जोंखौ रायगौसोमोन नोंसोर बिमा फिसाखौ आङो आरो मा होनानै लिंबावनांगौ फैदो होननायखौ नोंसोर बुजिदोंना बुजियाखै बे न'आव जाहा दसे समनि थाखायबो गोसो गैला जल्दि फैदो बिदि नङा रथ' बिहामजो नों थांनो मोना आबै इसा नोंनि नोमफाखौ बुजायनो हाला आङो सोरांस्रि बिहामजो नोंनि फिसायखौ आं बुजायनो हाला खोथाया मामोन आरो मा जानो हमखो देरहाया जोबोर रागा जोंदों बिखौ नोंसोरो एसे बुजि बे लिंदों होननानै दाथां बिहामजो आरो आबै दाथां जोंखौ गारनानै दाथां जेबो गोरोन्थि गैया जेबो खोथा नङा आं नोंनो फोरमायगासिनो माने आबै मा जाखो आयै देरहाया जोंखौ हरखाब मानो लिंखो बियो जोमै बिहामजोनि ओंखाम ओंख्रि संनायखौ सोर गारदों बेखौ जाफुङा मिथियोनो बेखौ जों मिथिनायखायनो सोर होननानै सोंथाबबाय थादोंमोन एसे दम होनानै बेखौनो बिबौआ खोनायो बेखौनो बियो रागा जोङो नाथाय जोङो थारैनो जाफुंखौ रायाखैमोन सोरांस्रि फैगोन ना फैया बुंदो थांगोन इसा नोंनि नोमफाया रागा जोंदों फैदो हारे रथ' एलायथो थांमारबायसो आयै थांमारबायसोना बिसोरो आंनि फिसालाया बुजियासै बिहामजोआथ' बुजिबादो जायो थांमारबाय बिसोरो आयै माने एसेल' रागा जोंग्रा जाखो दाना देरहाया मानो थांखो बे देरहाया गोदान मिजिं सिमां लानानै न'खरखौ मोजां खालामनो सानदोंमोन आंनि थाखायनो जाजोब्बाय दैजि फिसा नों गावखौ दायनिगिरि दा खालाम नोंनि थाखाय जेबो जायाखै आंनि थाखायनो जाजोबदों दैजि फिसा नों गावखौ नार्भास खालामनानै दाला आयै आरो अलंबार बे गासिबो आंनि थाखायनो जाजोब्बाय सानखादोंमोन जों न'आव फैफिनोब्ला बेफोरो जाफिनगोन बेनिखायनो दैजिजों आंजों गोजान जायगायाव जायखारलांनो नागिरदोंमोन मानो लाबोनांगौ नोंसोरो मानो लाबोनांगौ एथ' मोजां मालाय सोरांस्रि मोना
सोरांस्रि मोना मालाय एथ' मोजां बेयावनो गोदोनिफ्रायनो संसार जाबोबाय थानाय दिनै आंनि थाखायनो बिसोरो न'खरखौ गारना खारनांबायना नांगौब्ला आंनो थांगौमोन बिसोर थांनो नाङामोन मानो थांखो बिसोरो आयै जों सानैजों बे न'आव हाबफैफिननायानो गोरोन्थि जाबाय आयै दिनै आंनि देहायाबो बारानि सायाव बारा लोरबां जालांनो हमगासिनो आंनि देहानि खोथाखौबो आं दिनै रावनोबो फोरमायनो हायाखै आयै जों बेयाव फैनायानो गोरोन्थि जाबाय आयै जों सानैया बे न'खराव थानो समाया आबैया आयं देहा आरो आयं सोरांस्रिखौनो लानानै थाफैथों आयै जों सानैयानो ओंखारलांदोनि आयै आं ओंखारलांफिननोसै आङो अन्नानै नोंसोर आंखौ बादा दाहोसै जाम्बि बायदि गोसोआव जाफैयो खुगायावबो बेखौनो बुंगोन नामा नों गावनिखौल' सानबाय नों गैयाब्ला आं माब्रै थानो आं गैयाब्ला माब्रै थागोन नों बेखौ सिन्था नाथाय आब' सोरांस्रिया बे न'आव जों थायोब्लादि माब्रै थागोन बियो बेखौ सिन्था मिसा बिसोरो साननैजोंनो फैफिनगोन नायबाय था आं मोजाङैनो मिथिगौ रागा जोंब्ला बिसोर गासैखौबो साननैसोनि थाखायल' अराय समनि थाखाय नङा बिसोरो गावनो फैफिनगोन नों जिंगा दासि नों थारैनो गोसोखौ सोलायमारबायब्ला नोंनि बे सोलायनायानो सानसे बिसोरखौ नोंनो न'आव लाबोफिननो हागोन नों सिन्था दा खालामसै अराय सम नों आंनिनो जानानै थागोन नों आरो जेरावबो थांनायनि खोथाखौ दासानसै फैदो आबै दैजि बुं आबै मा आबै दैजि नों मा देहा लोरबांनि खोथा बुंदों आबै बोरै फोरमायनो बोलो मोनाखै नोंसोरनो बुंनो बुं आबै नोंहा मा जादों आंनो बुं आंनो खोन्थानानै ला आबै बुंलाय आबै आंनि उदैयाव गथ' दं मा